ओरैबायदि जादों बिसि सानैजोंनो हा बिसि सानैजों आलि गुलायलायनाय गावलायनाय मोनसे बै माबा बै समनि बे नैबे मोनसे टिपकाइनि हाग्रा बारनानै मोनसे टार्निं दंना बे टार्निं मोनसे न'खराव जों ओंखाम जादोंमोन नैबे बिथांमोनाथ' सास्लाब हायियाव जोंखौ गावगोरदोंमोन गावनो खिन्थु बे समाव जोंहाबो गावफिनना जादों खिन्थु रेस्ट मोनाखै बे सुखेमोना थांनानै दं दाबो थांनानै दं बिथांमोना दा नै लोगो मोनलायबाय जोंहा गावलायग्रा लोगो मोनलायबाय सुखेमोनहा आलि गुगालायनाय गावदों थाबोलायनाय जों गारनो हाया गाज्रि रायज्लायफ्लांबाबो मोजां रायज्लायबाबो गावलायफ्लांबायबो खिन्थु जों बेखौ माबायाव जादों जिनिसा बे टिपकाइआव आङो बे समाव आं टिपकाइआव थाहैदोंमोन एक्सनाव जेनेबा रायजो राजाफोरनो खिन्थाहरनानै जाबाय जेनेबा जास्ट भुल बुजि खालामलायनायाव जाबाय नैबे बिथाङाबो बायबो सासेनि जाथिनि नांनो थाखाय बेहाव बाय दैथायहरजाबाय माखासे लिडारफोरनि माबाजों खिन्थु बे समाव ओरैबायदि जादों बिसि सानैजोंनो हा बिसि सानैजों आलि गुलायलायनाय गावलायनाय मोनसे बै माबा बै समनि बे नैबे मोनसे टिपकाइनि हाग्रा बारनानै मोनसे टार्निं दंना बे टार्निं मोनसे न'खराव जों ओंखाम जादोंमोन नैबे बिथांमोनाथ' सास्लाब हायियाव जोंखौ गावगोरदोंमोन गावनो खिन्थु बे समाव जोंहाबो गावफिनना जादों खिन्थु रेस्ट मोनाखै बे सुखेमोना थांनानै दं दाबो थांनानै दं बिथांमोना दा नै लोगो मोनलायबाय जोंहा गावलायग्रा लोगो मोनलायबाय सुखेमोनहा आलि गुगालायनाय गावदों जों बासायदों नाथाय सैथोआ जेब्लायबो सैथो सुखेजों आंजों जों लोगो मोनफिनलायबाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों नैबे जोंनि हेल दालां गोदो सरबांसा सिनेमा बेहाय मा गोसोजों हगारबावनो होननाय माबाखौ मेथाइखौ बे दालाङावनो खनलांदों बै समावहाय दंफांनि दालांमोन नाथाय बे दिनै मा जालांखो बै समाव दंफांनि दालांमोन बे दिनैहाय हेल दालाङा दिनैहाय बेसेबां समायना रमायना जालांखो नाहर रायजोफोर दिनैहाय आङो सुखे दुंग्राया हाजारखियानि जोङो गोदोहाय आफादाव सानैजोंनो थायोमोन बिराद दुखु सुखु जोङो सानैजोंनो खामानि मावनानै जाबोयोमोन मोनसे समाव जोङो आफादाव इन्टारेस्टिं मोनसे समावहाय NDBS-आव आं थांदों मोनसे समाव NDPP-आव बे थांदों आरो जोङो सानैजोंनो दिनैहाय गोरोबलायसिननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों बयबो जुदि जोंबायदि सुखे बा गावनि बिदा फंबाय गोरोबलायोबा जों बिराद गोजोननाय मोनगोन बे समाव जोङो सुखेजों आंजों माने सुथुरनि लामाजों सुरलायलायदोंमोन आं सुखेजों आंजों दिनै लोगो मोनलायफिनदों नैबे हेल दैमायाव हेल दालां बिसमाबा गोलाव बै समावहाय सुखेया धुब्रियाव सहैदोंमोन मोनसे खामानियावहाय आङो NDBS-आवहाय आङो दंमोन खावसि बाजारावहाय जों भुल बुजायाव जोङो सुखेजों आंजों गावलायनायबो जादों गोबां दुखुनि खोथा सिनायलायियाव जों बिदा फंबायजों बा बिसिगिजों बेबायदि जाफैबाय दिनैहाय जोङो गोबां दुखु दाहानि गेजेरजोंबाबो जों नाजालायनायनि गेजेरजों हेल दालाङाव सुखे दुंग्राखौ लोगो मोनफिनबाय बिराद धन्यबाद आरो सुखे दुंग्राया माब्लाबाबो आंखौ गारनो हाया आरो आङो सुखे दुंग्राखौ आं गारनो हाया दिनै जोङो बे संसाराव जोङो जेसेबां जोंनि जिउआव थायो जेसेबां जोङो नाजालांबाय थागोन हेल्प होलायगोन संसार जालायगोन बिदिनो आलो गोजोनै जोङो मदद होलायबाय थागोन आं बेखौ सुखे दुंग्राजों आंजों धन्यबाद होयो बे हेल दैमा सेराव दिनै हेल दैमाया बेसेबांबा गिदिर देरनानै फैदों बे समाव आङो बिराद गोजोननाय मोन्दों सुखे ओमफ्राय नों मा सानो आंहाथ' दा जोङो जेनेबा बै समाव जोङो NDB-आथ' मोनथाम मोनब्रै जाबाय नालाय आदि फेक्सन गबिन्द फेक्सन संबिजय फेक्सन इसोरनि अननायाव बिथाङाबो सुखेयाबो आइकिआव थांबाय आंहाबो बै समाव आंहाबो थाथ'नांबाय जास्ट जाथि नांनायाव बयहाबो सिथिबाय बेबो मोनसे जाथि नांबोदों सोरबा गबिन्दआबो जाथि नांबोदों खिन्थु नैबे बेलायाव आं होनो सानो जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो 34 इयार्स नांबोनायाव जाहाथे जों 34 इयार्स नांबाबो जानांगौ जों मैया दाख्लैबो NDB जानो हागौ खिन्थु जोंबो लिस्टआव गोलैफादों नैबे जिनिसखौ दा नैबे जिनिसखौ आं रायज्लायनो सानो जोंनि नैबे सियालमारिनि हेल दालाङाव नैबे आंनि सुखे 10 बोसोर 6 मास जानानै फैनाय बिथांखौ आङो दिनै लोगो हमदों लोगोआथ' हमबाय थाखायो जोंहा गोदोनिफ्रायनो जोङो
ज' थाबोलायनाय जों गारनो हाया गाज्रि रायज्लायफ्लांबाबो मोजां रायज्लायबाबो गावलायफ्लांबायबो खिन्थु जों बेखौ माबायाव जादों जिनिसा बे थिफखायाव आङो बे समाव आं थिफखायाव थाहैदोंमोन एक्सनाव जेनेबा रायजो राजाफोरनो खिन्थाहरनानै जाबाय जेनेबा जास्ट भुल बुजि खालामलायनायाव जाबाय नैबे बिथाङाबो बायबो सासेनि जाथिनि नांनो थाखाय बेहाबो बाय दैथायहरजाबाय माखासे लिडारफोरनि माबाजों खिन्थु बे समाव ओरैबायदि जादों बिसि सानैजोंनो हा बिसि सानैजों आलि गुलायलायनाय गावलायनाय मोनसे बै माबा बै समनि बे मोनसे थिफखानि हाग्रा बारनानै मोनसे टार्निं दंना बे टार्निं मोनसे न'खराव जों ओंखाम जादोंमोन नैबे बिथांमोनाथ' सानस्लाब हायियाव जोंखौ गावहरदोंमोन गावनो खिन्थु बे समाव जोंहाबो गावफिननाय जादों खिन्थु रेस्ट मोनाखै बे सुखिमोना थांनानै दं दाबो थांनानै दं बिथांमोना दा नै लोगो मोनलायबाय जोंहा गावलायग्रा लोगो मोनलायबाय सुखिमोनहा आलि गुगालायनाय गावदों जों बासायदों नाथाय सैथोआ जेब्लायबो सैथो सुखिजों आंजों जों लोगो मोनफिनलायबाय जाहाथे इयुनाव गान्दा दुंग्रा बायदि इयुननि गथ' जोलैफ्रा बेबायदि दाजालांथों जों दिनै खौसे जाबाय बयबो इन्दिनि बिदा फंबायमोनहा जों दिनै गावबागाव संसारखौ साननांसिगोन जों न'खर सालायलांसिगोन जेबो आलादा साननो नाङा जोङो दिनैहाय सानैजों लोगो मोनलायफिनबाय जों बेहायनो गोजोननाय लाथ'बाय आफारा आलदा आलदामोन दै जों बिदियावनो बे समावनो जों गोजोननाय लाथ'बाय अखाबो हादों बारा गोबाव खालामबाय थानो हाला धन्यबाद सुखे जों अराय सम बेबायदिनो लोगो मोनलायबाय थादों हामबायसै बेखिनियावनो